हेल' रायजोफोर दिनै फिन खेबसे नोंथांमोननि गेजेराव जानाय भिडिअ लानानै फैलायबाय स' नोंथांमोना नायलांदो जोबजासिम जानोसै दा दिनै मा लादो नै अमा बेदर ओमफ्राय बानलु मा होनो बेखौ बानलु भब्रा होनो बानलु बोरदोग होनो बेखौ लादों ओमफ्राय पियाज दङ लेमन दङ ओमफ्राय दाउदै आरो नै ग्रेभि बेखिनियानोसै स' नायलांबाय थादो नोंथांमोना दे
थेंक इउ रायजोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय बेदरखौ जाजोबनो हादिया गिदिर नालाय मेजेमबाथाय जानो हाद्रायथारा स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' बाय बाय